साराथ' येस होनो खालायगोन होनो किन्तु मा जायो अफिसावहाय साराथ' आरो सबखौनो मावजोबा जाय अफिसाव खामानि मावो बिसोरो माने अबेबा दोनसोबाय सोरनिखौबा माबा अबेबा थासनबाय जीवनावथ' अनेक आराम खालायबाय एबार माने जिहेतु जोङो समाजनिनो सिबियारि सारा नोंखायनो आंबो एसे जीवनावहाय बे जीवनखौबा उनाव मोनफिनगोन ना मोनफिना दा जीवन थानायावनो एसे गोरा थानायावनो समाजनि थाखाय खामानि मावलांसै आरो गाइस गुबुन सानफोरनि बायदि दिनैबो आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव नोंथांमोनजों दान्दिसे सम हाजिर जाफैलायबाय दा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो मोजां मोनाबा माने जेबो खालामनो नाङा आरो भिडिअखौबो बोदलाबलाजोबनानै गाहरबानो जाबाय आरो दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि चेनेल मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरनाय थाहैबाय आरो दा जिखुनु इन्ट्र भिडिअनि बाथ्राफ्रा माने बिराद गोदो गोदो साननो गोनां आरो जे बाथ्राखौ जाय मेडामा बुंदों थारमानि दानि BTCनि चिफ मानाव गिदिर महिलारि सारनि बिसि दा बिथांनि मुंखौ आं बुंनाय जाला बिथांनि मुंखौ बयबो मिथियो दा दिनै साननो गोनां बाथ्राया बेनो दा थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ गोबाव बोसोर सरखार सालायदों बे सरखार सालायनायाव जाया नङा बहुत उन्नति जादों जौगानाय खामानिखौ मावदों मानाव गिदिर महिलारि सार बिथांनि दैदेननायाव किन्तु बिनि गेजेरावबो थांनाय 5 बोसोराव BPF दोलोनि सरखारा जिरायनांगौ जादों थारमानि सरखारा बायदों सरखार बायनायनि थाखाय 5 बोसोर गोबां दुखु खस्थ सहायनांगौ गोनां जादों BPF दोलोआ दा आं सानो दिनै जाय बाथ्राखौ सेवली मेडाम बिथाङा बुंदों थारैनो जोबोद बेसेन गोसा 100आव 200% बिराद बेसेन गोसा बिबुंथि होनब्लाबो जोङो गोरोन्थि जानाय नङा होननानै जों बुंनो हायो आरो दा बै समाव सरखारा मानो जिरायनो गोनां जाखो 5 बोसोराव थारैनो BTCनि मानाव गिदिर महिलारि सार बिथाङा जेसेबां मोजां मावदों बेथ' बाखनायथाव किन्तु ओरै बिनि गाहाय लेभेलाव थाग्रा जेनेखि नेताफोर थारैनो बै नेताफोरा माने गोबां माने कारापसन मावदों आरो रायजो राजाफोरजों दुखु मोनजादों बिनि थाखायनो 5 बोसोर BPF दोलोनि सरखारा जिरायनो गोनां जादों होननानै आं सानो रायजो राजा नोंथांमोन दिनै जाय बाथ्राखौ महिलारि सारनि बिसि बिथाङा बुंलांदों मानि चिफ सारा मावनो गोसो आरो मावो किन्तु बिनि बेलायाव अफिसियेलनि बाथ्रा बै अफिसियेलफ्राव मानाव गिदिर महिलारि सार बिथाङा जिराया किन्तु बै अफिसियेलाव गासै खामानिनि हेराफेरि जानाय बा माबा मोनसे सोरनिखौबा दोनखोमानाय सोरनोबा गाव मोजां मोननायखौ हरनाय बैफोरबायदि परिबेसा गोबाव समनिफ्राय जाबोबाय थादों आरो दा बेफोरबायदि गोबां बिथिंफोरखौ लानानै गोबां जाहोनफोरखौ लानानै BPF दोलोआ 5 बोसोर जिरायनो गोनां जादों थारैनो गिदिर लेभेल दैदेनगिरिनिफ्राय गाहाय लेभेलनि जेनाखि दैदेनगिरि बिथांमोन प्राइमारियानो हक माबा मोनसे ब्लकआनो हक माबा मोनसे सेन्ट्रेलानो हक बिथांमोना गोबां खामानि बेले बेजे एबा गोरोन्थि खामानि मावदों बिनि थाखायनो दिनै 5 बोसोर जिरायनांदों होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन दा दुखु मोननानै लाब गैया आरो दा दिनै महिलारि सारनि बिसि मेडाम सेवली मेडाम बिथाङा दिनै गावनि जीवन थासेयाव बिथाङाबो समाजखौ सिबिनो थाखाय बिथाङाबो खरलबसे जायगा बिदों थारैनो जोबोद मोजां आंनि मथेबा 100आव 100% बिथांनो जायगा होनांगौ थारैनो गासै खामानि मावनायाव कथबागुला बैसोनि अनुजायै जेनाखि जाथिनि मावनाया स्पिरिटआ आलदा जायो जाय लरग' थरग' बैसोनि मानसिखौ बबेबा पर्टफलिय'आव नारसोमबाय थानानै दोनोब्ला माने बेयाव आं खहा दं होननानै सानो आरो गोबां खहा दं जाय व्यक्तिफ्रा माने गोबां गिदिर गिदिर बिबान लानानै रायजो राजाफोरखौ सिबिबोबाय आरो बिथाङा
माखासे खिनि समफ्राव मावबोनोबो हायाखै जानो हागौ दा बैफोरबायदिनि थाखाय जाय व्यक्तिफोरखौ दिनैनि दिनाव होबाय थायो माने रायजो रायजा एसेबाबो खुद्रिगोन आरो एसेबाबो सोलायनायखौ लुबैगोन दा आं नामखौ बुंनो थाङाखै आरो दा दिनै जाय बुरि बैसो व्यक्तिनि आइजो जोंनि मानगोनां गोबाव बोसोर मिनिस्टार जाबोनाय बिथांमोनखौ दिनैनि दिनाव माने एना एनि मोनालासिनो एसे दोनथ'योब्ला मोजां जागोन नामा होननानै जों सानो आरो दा बेनो आरो सामफ्रामबो जुदि मोनसे ओंख्रिखौनो संबाय थायोब्ला जाबाय थायोब्ला माने हाजारखि गोथाव सं माने एसेब्लाबो बादबो रायजो रायजा नोंथांमोन मा सानफ्रामबो दालिब्रा मा सानफ्रामबो आलुब्रा मा सानफ्रामबो ना बेदरब्रा बेफोरबायदि मोनसे माने साननाय बा बुंनाय थासारिफोरखौ जों नुबोयो आरो दा आं सानो नंखायनो गोदान गोदान ओंख्रि संनानै जायोब्ला बांसिन खहाबो आरो देहा मोदोमफ्राबो माने रासिन हेल्दी जायो आरो सेवलि महिलारी बिथां मेदामनि बुंनायाव 100आव 100% सापर्ट दं आरो बिथांखौ जुदि होयोब्ला थारैनो जाथिनि मावनायाव एसेब्लाबो माने आगानसे आगाननै बाराब्लाबो बिथाङा जाथिनि थाखाय गोबां खामानि मावगोन होननानै आं सानो रायजो रायजा लोगोफोर माथो बुंबावनो नङा होमब्ला दा जेसेनो बुङो जेसेनो बिराद लाला बिला जालाङो आरो आंना माने माब्लाबा भिडिअखौ गुसुं खालामनो सानब्लाबो एकदम जाया रायजो रायजा नोंथांमोन दुखु मोननो नाङा आरो दा दिनै बैसोनि उनाव जा आरो मानसिनि जिउ हयथ'बा गाबोन मा जागोन दिनै मा जागोन रावबो माने थाल मोना आरो दा दिनै मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दैफोरबायदि बर'नि बाथ्रानि भावाव दं नङा होमब्ला जेब्ला थास' बिलाइनि दैया सिरियो माने गैला आरो दा मानसिनि जिबनखौबो जों बेजोंनो रुजुनो हायो आरो दा दिनै बिदिनो जाय समाव जायखौ सुबिदा होनांगौ जाय समाव जाथिनि थाखाय सोरबायदिया गोनांथि बैफोरखौ माने नोजोर होयोब्ला माने थाब माने उन्नति एबा माने मोजां खामानिया एसेब्लाबो आवगायलाङो आरो किन्तु जाय व्यक्तिखौ दोनथ'नो थिनदों बै व्यक्ति मेदाममोनहा माने गाज्रि मोननानै लाब गैया आरो बिथांमोनहा गाज्रि दामोनथों मानो होनना बुङोब्ला बिथांमोनहा गोबाव बोसोर माने मिनिस्टार हिसाबै जोंनि बर' फिसाफोरखौ नायबोबाय आरो दा बिनिखायनो बे बैसो समाव माने एसे माने साइलेन्टआव थानाया मोजां आरो दा लोगोफोर दा बेफोरबायदिनो गोबां बाथ्रा बुंनो हायो आरो नङा होमब्ला एग्जामपोलाथ' गोबां जेव जेव दं माने बुंजोबनो हाया आद्रा खिद्रा थालाला लांजोबो आरो नङा होमबा दा बैसो मानसिनि जिबन नङा होमब्ला दा जोङो दिनै सरकाराव फैबाय सरकाराव फैनायनि बेलायावबो जोङो गोबां सरकाराव लाबोग्रा रायजो रायजा बिथांमोना गोबां आसा दं थारैनो मोनगोन आसा दं माने फोथायनाय दं किन्तु फाइनालाव मोनहैगोना मोनहैया होननायाव थायो आरो जेब्ला बै नोंनि मोननायनि सम सफैगौ मानि जुदि थास'लाइ बिलाइनि दैया सिरिनाय बायदि मानसिनि जिउआबो जुदि सिरिलाङोब्ला दा माखौ मोनजालायखो दा बेफोरबायदि आरो रायजो रायजा नोंथांमोन दा दिनै गोबां दैदेनगिरि बिथांमोनानो होनदों माने सरकारा दासो फैदों माने दै जथा बयबो रायजो रायजाफ्रा मोनगोन होनबाय थादों आरो दा समखौसो नेनांसिगोन रायजो रायजा नोंथांमोन दिनै साफ्रोमबो रायजो रायजा बिथांमोनाबो मोननाय मोनैखौ लानानै दुखु मोनद्रायनायाबो थिग नङा आरो दाबो बोसोरसे बोसोरनै थाङाखै बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबा अनेक टाइम दं आरो बिनि बेलायावबो दिनै BPF दोलोखौ फेजेननो हानाय जोंनि बे BTCआव खुनु दोलो गैया रायजो रायजा नोंथांमोन दिनै जाय दोलोआ फेर फाथिबाय थादोंमोन बे दोलोआ दिनै गावसिनि गोरोन्थिनि थाखायनो ओरैबायदि धंस' जालांबाय आरो जोबलांबाय दा बिनिखायनो फैगोन समाव बिथांमोननि दोलोआ माने BPF दोलोजों फेर फाथिनो हानाय बा जुजिनो हानाय जेबो माने गोहोखौ जों नुहुराखै आरो दा बेफोरो माने 100आव 100% सैथो रायजो रायजा नोंथांमोन किन्तु आंनि मथेबा दिनै सरकारनि बेला सरकारनि आखाइखौ गोख्रों खालामनो डेभेलपमेन्टखौ गोख्रों खालामनो रायजो रायजानि मावनायखौ स्पिरिट खालामनो थाखाय दिनै UPPL दोलोनि जेनाखि रिजनेल UPPL दोलोआ
दिनै बिराद स्ट्रं जानांगौमोन आरो खिन्थु दिनै स्ट्रं गैला बिथांमोना दिनै UPPL दोला जुदि बिराद स्ट्रंसिन जायोमोनब्ला दिनै BPF दोलोजों माने बिराद माने समरा समरि जुदि जानो हायोमोनब्ला थारैनो डेभेलपमेन्टनि मावलायनाय कम्पिटिसना आलादा जागौमोन आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव सोर मा मावनानै दिन्थिनो हायो सोर रायजो राजाफोरनो सोर मा सुबिदा होनो हायो बेफोर मोनसे कम्पिटिसन हिसाबाव फैगौमोन आरो गोबां रायजो राजा बिथांमोना सुबिदा मोनगौमोन दा नंखायनो आं सानो बिथांमोनाबो बिराद माने दा नाजानांगोन माने UPPL दोलोखौ स्ट्रं खालामनो बिथांमोनाबो नाजानांगोन आरो जाहाथे सरकारा रायजो राजाफोरनि मावनायाव फासयनानै थाया रायजो राजाफोरनि माने गांनाय उखैनायखौ बिथांमोनाबो बुजियो गाव गावनि सरकारखौ नोजोर होनानै बेनिखायनो आं सान्दों UPPL दोलोआबो माने थारैनो बिराद स्ट्रं जायोबा आरो BPF दोला रासिन स्ट्रं जागोन आरो बिनिफ्राय रायजो राजाफोरनि 3-4-5 गुन माने मोजां खामानि मावगोन होननानै आं सानो रायजो राजा नोंथांमोन दा लोगोफोर दिनै बेखिनियावनो नेक्स्ट लोगो मोनफिनगोन थेंक इउ